देहाखौ मोजां मोनबाय ना? औ जारौ एसे मोजां मोनबाय। जासमिनालाय थांबाय नामा जारौ? औ आदा थांबाय। बिहा न'आव खामानि दंसोयोनो बेनिखायनो थांबाय आदा। अ नंगौ नामा? औ आदा। आदा नोंखौ सोर बेबायदि खालामना हरखो? मोनथियाथ' जारौ। मा जाहोननि थाखाय आंखौ बेबायदि खालामना हरखो? साला सैमाफोरा। जेबो नङा दे जारौ। बेफोरखौ जिंगा दासि। थां जारौ। आंनो दै गिलाससे लानानै फै। आं दै र' गांदों। आदा आं लानानै फैनि। औ दे। न' आदा दैया। जारौ, ओइ जारौ, न'आवनो दं ना? औ जासमिनाबोसो माथो। फै बेयावनो जिरायफै। औ जागोन दे जारौ। आदा जोहोलावखौनो खबर लानो फैदोंमोन आं जारौ। अ आब' फैदों मोजाङानो जादों। आदा जोहोलावालाय बहा दं जारौ? अ न' सिङावनो दं। थां खबर लाहैदो। आदा जोहोलाव, अ आदा जोहोलाव। अ जासमिनसो माथो। फै बेयावनो जिरायफैदो। जारौ, अ जारौ। मा आदा? बेथिं फैनायसाय। र' थांगौ आदा। मा आदा? थां जारौ जासमिननो साहा फुदुंनानै लाबो। औ जागोन दे आदा। आदा देहाखौ मोजां मोनबाय ना? औ जासमिन एसे मोजां मोनबाय। जासमिन नोंहालाय खबरा बोरै दं? आदा आंनिया खबरा गाज्रिमोन। नोंखौ सेराव मोननासो मोजां जाबाय। ए नंगौ नामा? साहाखौ लाबोबाय आदा। दे जासमिन साहाखौ लोंदो। औ जागोन दे आदा। जासमिन आं दिनै गोसोखौ मानोबा दरसि दरसि मोनगासिनो दं। मानो आदा? मोनथिया जासमिन। थु बिदिब्ला एसे बेरायनानै फैनि गोसोखौ गोजोननाय मोनगोन। थु होनबालाय जासमिन। औ थु। र' आं ड्रेस गाननि। औ दे गानदो। जासमिन फैदो। जारौ, अ जारौ। मा आदा? आं जासमिनजों एसे बेरायनानै फैनि। औ दे आदा बेरायनानै फैथों। नों न'आवनो थाबाय था औ दे। जागोन दे आदा। आदा बाजैखौ लाबोफिन दे। नै जारौ जानला मानला दा बुंखासै मोनगोनबो आंजों। आं मिथिखायो दे आदा। आब' जासमिन थांदो। औ जागोन दे आगै। फैदो। थुदो आदा।
जास्मिन बेयावनो जिरायनोसै नामा? जागोन दे आदा। सना नों मानो एसे समायना नोंनि बे समायना महरखौ सानफ्रोमबो नायबाय थानो गोसो जायो। नंगौ नामा सना? औ सना। आंबो नोंखौ सेराव मोनब्ला Sona, I really love you so much. I really love you too, Sona. थुदो थांनोसै सना। थुदो होनबालाय। आइदि सेंग्रायालाय बोरै बोरै बुना गोलांखोब्रा आइदि औलै बस सेंग्राया बुरै बुरै जोना हरखोथाय आंनि सिङानि खेंख्रा जानानै दं आइदै थोद साला सैमाफोर जासिनो हाया नोंसोरबो सिदा गसं जाब्ला औ आं दि जास्मिनखौ एसेबां मोजां मोनो नोंसोर दासिमबो मानो आंनो जास्मिनखौ होफैनो हायाखै मा बस नोंनाबो गोसोआ आवलिबाय नामा औ नोंसोर खालि मिनिनायल' जास्मिनखौथ' होफैखानो हायानो जागारनायल' साला सैमाफोर जारौ औ सफैबायना आदा? औ जारौ जास्मिन जिरायदो। औ आदा बेरायनायनि गोसोखौ बोरै मोनखो? औ जास्मिन मोजां मोनबाय नोंजों बेरायफानानै। नंगौ नामा आदा? औ जास्मिन दे आदा आं होमबालाय थांहोलांनोसै। आब' आं
जालांदां ओंखाम संहैनोसै औ जालांजागौमोनथ' आं दिनै जाथ'ला दे मालाबा फैबा जालांसिगोन जोंहानाव ओंखाम जालांखायालै जासमिना जारौ औ आदा जासमिना जोंहानाव फैबाबो सानसेबो ओंखामखौनो मोनजालाङा नाङा दे जारौ मालाबा फैबा जालांसिगोन औ दे बिदिब्ला जासमिन ससे नाङा दोनहैनांगौ दे नामा आदा आं हारसिंनो थांनोसै औ दे होमबालाय मोजाङै थां जासमिन औ दे बाय बाय हेल' जासमिन नों बहा दं अ हेलौ आदा जोहोलाव आं न'आवनो दं जासमिन आं नोंखौ लोगो हमनो सानदोंमोन अ आदा नंगौ नामा नाथाय बहाथो लोगो हमनो बै बटामारिनि फुख्रि सेराव फैदो अ जागोन दे आदा आं थांगासिनो दं बहा थांनो ओंखारदो आदा अ जारौ आं एसे बेरायनानै फैनि औ दे होमबालाय आदा थांना फैथां औ दे जासमिनखौ जेरावखि लोगो मोना मानो आंनिसिम दैखांनानै लाना फै अके बस नोंथाङा जों थासान्दियाव जेबो जिंगा दासि अके आंनो बिब्दिसो मानसि नांगौ बे खामानिखौ नोंसोरनो हगारना होनाय जाबाय यस बस जागोन थौदो बिब्दिब्ला थौ सफैनाया बावबाय नामा आदा बावाखै सना आंबो एसे सिगाङावसो सफैदों औ नंगौ नामा दे बुंदो लिंहरनायनि जाहोना मामोन जासमिन
आं नोंखौ बेसिम लिंहरनायनि जाहोनानो जाबाय आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' सेराव मोननोल' हास्थायो। औ आदा आंबो नोंखौ हास्थायो। Bodo khobla. Zoholaw आरो जासमिना बेयावनो जिरायगासिनो दं। थौ बसनो खिन्थायनि। थौ। जासमिन, मालाबा जुदि जों सानैनि मोजां मोनलायनायाव सोरबाफोर जुदि हेंथा होयोब्ला नों बिब्दि दा बुं आदा। नोंनि खुगानिफ्राय बिदि राव खोनानो मोनोब्ला आं दुखु मोनो आदा। जों सानैनि मोजां मोनलायनायाव रावबो हेंथा होनो हाया आदा। थेवब्लाबो गोसोखौ मानोबा बुजिस'हाया जासमिन। हा नोंसोर सानैया मा एसेबां हाखु-दाखु? बस, नोंनि जासमिना जोहोलावजों बै फुख्रिफोर सेराव जिरायगासिनो दं। नंगौ नामा? औ नंगौ बस। थां बिब्दिब्ला नोंसोर साब्रैबो जासमिनखौ आंनि सेराव हमनानै लाना फै। अके बस। थौदो। ए रथ'। अके बस। थां नोंसोरो। थौ। लानानै फै आंनि सेराव। हगारना हो। मा जानो थाखाय आंखौ बेसिम हगारलांदों? जाहोन दं, मानोना आं नोंखौ गावनि खालामनो सानो। जों सानैनि मोजां मोननायाव मानि हेंथा? लाया आं नोंबादि मानसिखौ। न' जासमिन, नों जेब्लाबो जोहोलावनि जानो हानाय नङा। नों आंनिनोखा। सि, नों आंखौ मालाबाबो जोहोलाव होननानै बोखानो हानाय नङा। जोहोलाव जोहोलाव, नोंथ' मिथिखागौ जानो हागौ जोहोलावा दा मा हालोदाव दं। आंनि जोहोलावा मानो खालामामोन? नोंसोर बेबायदि खालामनो? आं नोंखौ गावनि खालामनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावदों। मोनथिबाय जासमिन? जासमिन, नों आंनिनोखा। हगार आंखौ। नों आंखौ सोबाबाय?
बोरै सफैलायखो होद साला जाम्बाफोर बोरै बोरै बुनानै फैखोब्रा बेखौलाय Ada आंखौ बासाय जास्मिन नों मोजाङैनो दंना औ आदा होद साला सैमाफोर जास्मिन अननानै लाना फैफिन ओइ रथ' बहाबाफोर दुखु मोनबाय नामा आदा ओहो मोनाखै जास्मिन मोनाखै